Magre pun berkeriba, sering kong mani korang kesih sanksikan korang. Kabang masa kau tang ko, anguan cong mani ke, yang segang tang orang hafai ni kemani, hai ba lengjak tong baila ha, akajak tong baila nasi ngai keba, orang si hai tang rasinai, airport ta gama ko tang orang belengjak lai, lengjak mana, nasi ngai tong berok Pepajidi pun kabang mah kayu tong, tabu buru pai tong, sarpasor pai tong, hai ba kunci sama ya, kebaksa buksu. Greater Timberland biang thangkha rohi kok sabai ge Greater Timberland chini diman 1 number tongo जों परासुना खाइबो फर्स्ट डिवीजन माया फानो सेकेन्ड डिवीजन मागैबो समायगो जों अफुंमा तंगमोन दिन तंगो हाइनि मागैनो जों ग्रेटर टिम्बरलैंड सागो ठीक तंगो सामानि बिसिंगो फानो ताबक आपातत जोंना कन्स्टिट्यूशनल सल्यूशन मानेनो जोंनि बिसिंगो गोबां मा पुलिस प्रशासन फायनाय जोंनि लैंड राइट्स हानि अधिकार जों मोननाय जोंनि एसेम्बली गो ताबक जों 60 तागो जों 20 ता तंगमोनि एसटी नि बाता जे बुट बासागानि रिजर्वेशन सीट 20 ता तंगमोनि आ 20 ताबो बारायगै माने 50-50 थांनाय भबिष्यत जदि 100 जन एमएलए के जोंनि त्रिपुरासा 50 बर'नि 50 यस এই বোমা আগে কক খাজাক দঙ্গো চিনি অ্যাসেম্বলি রগ তাবাও রনে চিনি কৃষ্ণপুর রগ এসটি সিট বুমংলে এসটি নি বাতা বুট বাসাগানে ঠিক খাইজাক ফানা ও জায়গা কুকলাव রমান কবুলंखौ जों चिनि कृष्णपुर जेमन जों चिनि बुकंबारा 38% सि जों बुमंले कृष्णपुर एसटी नि बाता अरो वानजिबो बुट बासाय मिया थुरुकसा बासाय मिया गंथाय बारा सिमिस बासागै मागो फियाबा जों सर जागा कम इगा बहाय जागा रग जोंनो गोबां कुक खाइगै मारनाय जोंनो गोबां कुक 70% नि ऊपर जोंनो मेजॉरिटी खाइगै जे जागा एसटी कन्स्टिट्यूशन दङ जागा जत सिनि गंथाय बारामन गोबां कुक के जोंनि कन्स्टिट्यूशन तेबायसो सनाजाक फैनाय यस वाना जानाय खोरै हिसाबन वाना जानाय खोरै गोबां मानसिनि फाननि बागैबो जों कक सालायखा गुबाग्रा कक सावो जोंनि एमपी नगरनि कक स्पेशल भाबे बसावो ओ जागा बेलायखनो दुर्गम एरिया डिप्राइव एरिया हानि बागै एमपी नगर आलादा बागै माने पैकेज रंगानि बागैबो आनो सागोबो तमा प्रोजेक्ट कट स्रांबाय आनो रिफाइदे बस इउ कक न कसारनाय सेंट्रल गभर्नमेंट थानि गसानाय आलादा बागै पैकेज सिन फैमानाय आसा फायदो महाराजाबो कक रबो आनो माने गोबां मोसं डेभलपमेन्ट मोननाय जोंनि त्रिपुरा सारावनो जों साख्रि बाख्रिबो रय माने भबिष्यत जोंनि हा जोंनि लैंड राइट्स नि पावर माखांखे जों ओ जागा जोंनि हा न जों टेके बनफो फालिया ओ हा रावनो जों रखाबो खायना रों मोननाय हायफानो तुलुक जोंनि जे ग्रेटर टिम्बरलैंड मुभमेन्ट जे आन्दोलन दंमानि आ आन्दोलनबो जों जारि खायगैनि तुलुक थांनाय जे माया सांजरा तै तै दिनै सुजरां सफाय माखा बुबाग्रानि हाजागमा बाय बुबाग्रानि तै दुलमुंबाय बाखलाय तिप्रामो था प्राय 13 ता सिनि टोटाल एमएलए जों संलायगि माखा त्रिपुरागो हमो हाइके रिजनल पार्टी बा आंचलिक पार्टी उनो दिनो मा हाइके 13 ता बा हाईएस्ट
जों एमएलए चं लागी माया खो ताबो नोंसोरनि इतिहास जोंनि आइखर रांजोंनि आइखर बाय सुजोङै जोंनि रांजोंनि आइखर बाय सुजोङै खायसा सिगनसा दिनै त्रिपुरा मथा बा आঞ্চলিক पार्टी अमा हाइके जे एक लगे 13 जन एमएलए स्नागै मामानि अमा त्रिपुराखौ ताबुनो पहिले सकाक इतिहास सुजोङै खियाबा जों गोजार माजर किसा बोखा टंथगलायलिया जों खागालायमानि 21-22 ता देमानो आसो गोबां जों नागै बानायलिया जागा जागागो दिनै बरक रक त्रिपुरा मथनो गोबां बुद्रहैनो जों टकलायलेंगो हायफानो बैनि बरक रक थुरुक बंसनि बरक रक जोंनो बुद्रया बे गोबां मा कुमथाय कलम रक जोंनो बुद्रलिया कारण सागै मा गजे त्रिपुरा मथनो बुद्रला हाके बरकनि बागै बिपदनै जेरै कुमथाय बारकनि बागै खेबले कुसु कुसु काय थांनै जों हा माइ थांसिनै किरिमाबाय बरक हासां थांगै बरक बीजेपी नो बुद्रगै जेरै त्रिपुरा मथनके बरक बुद छिरलिया बरक आसके खासि गै थांखा फियाबासिनि त्रिपुरा सागके किसा जों बेलायखेनो बरनो थानसानि मारिगो तबगानि चेष्टा खायफानो बाक्सा बुसु रां फैसा बाय लुब खायजागै बीजेपी को बुद्रमानि बिसिंथै जेरै त्रिपुरा मथा 21-22 ता मागानि जागागो जों 23 ता सिनारगै मासिगो आ 13 ता सरि 13 ता जों मासिगो हायफानो वाना जांनाय खरै जों मियाफोरो निरावबो साइमा बाय खानासिनि होम मिनिस्टार अमित शाह जी दंगो बेलायखेबो माया गोनां जोंनि त्रिपुरा सारकनि जे बिरमान जोंबो सालसा जों गोबां दंमानि ओ हानिबो सारक नथिनि ओ हावो कमरगानि नाय दंमानि बबो साइमा खाहायसि इलेक्शन सकांनो जोंनि बुबाग्रा बबाय कक सालायगै बुबाग्रा सुदु राजनैतिकनि हालक बाय बुबाग्रा बबाय कक साया बरनि कायसा पार्सनेल रिलेशनशिप दंगो गोरोंनाय माने बिसिंथै बुबाग्रा बनो अनेक किसु कक साजाक जोंनि त्रिपुरा सारकनि जे बिरमान ओ राजानि हा ताबो गोमागा नाय दंमानि कथमारनो बुबाग्रानो बो जोंनि बुबाग्रा जोंनि होम मिनिस्टार अमित शाह जों साय खोना रखा इलेक्शन सकांनो बो कक गोबां मा सालायजाक तलक बुसि माने बिसिंथै मियाबो लागातार गन्दा कायसां नायना जोंनि बुबाग्रा बबाय कक सालाय डिस्कासननि बिसिंथै पजिटिभ कायसा साइनखा बनि परेगो बो कक सालायमानि बिसिं बर घन्टा कक सालायमा बिसिंगो जों बाय फायगि हायनो हाय जोंनि 13 जन एमएलए बाय जों कायसा जागागो वेटिं हल आसलाय तंलायगोन आसिंलायगै बसागो जत एमएलए 13 जन बाय मालायलायनाय बरनो कंग्रेचुलेशन दोनाय हि अमित शाह जी सामा बाय बुबाग्रा तय फायगै जों बाय जोंनि अमित शाह जी मालायखा यस अमित शाह जी तंमानि बिसिंगो अमित शाह जोंनि या बनि लगेबो तंगो जोंनि जेपी नड्डा जी तंगो देशनि त्रिपुरानि मुख्यमंत्री कताल जोंनि डॉक्टर मानिक शाह जी बबो तंगो ते आसामनि मुख्यमंत्री तंगो बबो हेमंत बिश्व शर्मा जी बबो तंगो बरक जोंनो खरकसा के सिबाय रखा कंग्रेचुलेशन याफाखा कताल एमएलए मानि यागुलो काहागे सामंग तंगनि जोंनो कक खसारै निरक तावाना दि जोंनो सागो निरनि सिनि बसकां सागो निरनि राजा जी तंगो निरनि बाङै राजा जी बेलायखेनो साथार दंगो बबाय कगलाम सालायखा जोंनो कन्स्टिट्यूशनल सल्यूशन मानेनो सांबिधानिक भाबे वासगै जोंनो कायसा समाधान खायनाय हिनै कग रय क्लांखा जाफा खराबाय दे ए पहिलानो बुबाग्राना खुलुमं याफारो बुबाग्रा तंमोनि बाङै बुबाग्रानि दागे मोंबाय आं अम्पि नगरो बुध बासागानि सुजुग माखा मानि यागुलो आनि 41 अम्पि नगर एसेम्बलिनि था गोनां माया गोनां दै दफानो हाजानाय बाखुक दै बुहुक संनि हाजां मों खोप्लों मामा बाय निरावनि बुध मामानि बिसिंथै आं गोबां कुकके प्राय 12,186 गोबां कुक बुध बाय जों आरो जे बासानाय बीजेपी सीपीआईएम होंदि जत्तनो खरकसा के मेसेंगै गप्लायंगै आंबो माखा हायनि बाङै ओ आमचाइनि बाखुक बुकुक संनो
ha gonang maya gonang hani busarokno पाइपले हाइनो हाइ हामबाय माया फै फिगो ते खुलुबुं या फै फिगो निरंनो Silence, please. Sup. Sangje, sini kata mawan dikit ham tunggu. Motorona tabo, sini kemele. Honda nangke, bijak misil seng narak lajak. Talago narak lajak, seswa narak lajak, kompi narak lajak, tujuh narak lajak. Hani bangai, seng sini Emiliano, seng sini Thani wo. Oi, kali berong, jodoh kena bagi radio. Oma hay nong ni je exos ampi nong karo je te oma hay ka chini ST ong ko batai mani bo ma hay ka bu khaw man chaka ta bo kha kam kis busuk bur bai pai kha te nong je ampi nong karo ambai bukung mung kha